जोंनि गथ' गथायनि सोलोंथाइ साख्रि बाख्रि जोंनि जौगानाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोना खामानि मोननांगोन साख्रि मोननांगोन लेखा गोरों जानांगोन आरो बिनि थाखाय जोंनो माखासे फसंथानफोर नांगौ। बेखायनो मानो गोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि उदालगुरि विधानसभा समष्टियाव 2027 सनाव जोङो थांखि लानाय बायदियै UPPL दोलोआ आरो आं MLA देरहानायनि उनाव ज' लोगो नांनानै जोङो बयबो उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जों गायसनगोन। जेरैबायदि TMC जेरैबायदि GMC जेरैबायदि क'क्राझार मेडिकेल कलेज उदालगुरियावबो मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसनगोन। जोंनि गथ' गथाय MBBS फरायगोन। डाक्टर गैया नार्स गैया जोंनि सिभिल हस्पिटालाव ब्लाड टेस्ट खालामनो जन्त्र गैया ब्लाड बैंक गैया डेलिभारि केस खालामनो थाखाय सिजारिं खालामनो थाखाय डाक्टर गैया। आं बयखौबो खावलायदों आंनि सायाव जोंनि पार्टिनि सायाव बिसास लाखि 2027 सनाव उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननानैसो जोङो थिग खालामगोन। मानोना